सासे गथ'आ गोग्गो सोलोंथाइ लानायाव बिजोंआ जेबो फारागथि लाखिया। मिडियामा जेबो फारागथि लाबोआ गथ'नि रोंनाय रोङिखौ। बिनि एग्जाम्पलखौ दिनै तामुलपुर दख'रानि नैबे बेन्दोङाव फैनानै आङो नुनो मोनदोंमोन। सोलोंथाइ लानायाव बिजोंआ जेबो फारागथि गैया। गोग्गो सोलोंथाइ लानायाव गावनि गथ'फोरखौ बिमा बिफाया अरायबो जोथोन लानांगौ। बिजोंखौ दोनथ'नानै गावबा गावनि गथ'खौ माबोरै जोथोन लायोब्ला माबोरै फोरोङोब्ला क्वालिटि इडुकेसनखौ होनो हागोन बिनि फारसे नोजोर होनो थाखाय आं खावलायो। दिनैनि समा बादायलायनाय सम, गावनि जिउखौ दानानै लानायनि सम। बेनिखायनो बादायलायनाय समाव जोंनि लाइमोनफ्रा फरायनायखौ नागारनानै बाइक सालायथिंनाय, मबाइल नायबाय थानाय बायदियाव ओरैनो हगारनो नाङा। बाइक मबाइल लानानै फरायनायखौ गावनि जिथु गुबै मावनांगौ हाबा बेखौ बावगारनानै बांसिनै जोङो बेरायथिंनायखौसो नुदों। आं बेखायनो खावलायगोन बिथां फरायसामोनखौ जे बाइकआबो थागोन मबाइलाबो थागोन, नाथाय जोंनि जिथु मावनांगौ हाबा जिथु फरायनांगौ खामानि बिनिफ्राय जाहाथे जों जानगाराव थाया। जुदि बाइक आरो मबाइल बायदियावनो समखौ हगारबाय थायोब्ला उनाव फस्थायनांगोन। आं बिमा बिफाखौबो खावलायगोन आरो फरायसा नोंथांमोनखौबो आङो बुंगोन जे दिनैनि नैबे समा जाहैबाय गावबा गावनि जिउखौ दानानै लानायनि सम आरो बे मोनसे मोजां समखौ जों जाहाथे बाइक मबाइलजों गावनि समखौ ओरैनो थांगारहोआ। दा इयुनाव जुदि जोङो नैबे माबाखौ मोजां समखौ नागारनानै जुदि बाइक मबाइलजोंनो गोदोनानै थायोब्ला जोङो फस्थायनांगोन जिउआव। बेफोर बाथ्राखौ थांनाय समाव तामुलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा 2022 मायथाइनि मेट्रिक आनजादाव सेथि मासियाव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारियाव बाहागो लाना जोंसां ब्रह्म एबा फैलाजे बरगयारिया खौरांगिरिनि सिगाङाव बुंथियो। जोंसां ब्रह्म एबा फैलाजे बरगयारिया खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायबावखो फैजों आबुङै मिथिना लानि। तामुलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै दख'रानि बेन्दोङाव बर' बिजों फरायनानै जायफ्रा सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हाबाय बे फरायसाफोरखौ बरायनाय मोनसे हाबाफारि लादोंमोन। बेवहाय गाहाय आलासि महरै बाहागो लानो मोननानै थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों आरो गोग्गानायबो मोनदों। मानोना बर' बिजों फरायनानै तामुलपुर ओनसोलनि तामुलपुर दख'रानि बेन्दोङावनो गोबां फरायसाफ्रा मोजां रिजाल्ट खालामनो हादों। बे जोंनि थाखाय जोबोद गोजोनथावना बाथ्रा। दा बेखायनो आङो नैबे मोनसे खोथाखौबो बुंगोन, जायफ्रा दिनैबो मिडियामखौ लानानै रोंनाय रोङिनि बाथ्रा सावरायो, जायफ्रा दिनैबो सानो जे बर' बिजों फरायोब्ला गथ'आ मोजां मार्क मोननो हाया एबा गोरों जानो हाया, दा बिथांमोनखौ आङो बुंगोन दिनैनि दिनावहाय मिडियामा जेबो फारागथि लाबोआ गथ'नि रोंनाय रोङिखौ। बिनि एग्जाम्पलखौ दिनै तामुलपुर दख'रानि नैबे बेन्दोङाव फैनानै आङो नुनो मोनदों। दा बेखायनो साफ्रोमबो बिगोमा बिथांमोनखौ गावबा गावनि गथ'खौ मोजां खालामनांगौनि थाखाय बिजोंखौ दोनथ'नानै गावबा गावनि गथ'खौ माबोरै जोथोन लायोब्ला माबोरै फोरोङोब्ला क्वालिटि इडुकेसनखौ होनो हागोन बिनि फारसे नोजोर होनो थाखाय आं खावलायगोन। बेफोरनि बिथिङावथ' बयबो गोबां बाथ्रा बुंबाय थायो। दिनैनि समानो बेनो जाहैबाय, खिन्थु समजों जायफ्रा गोरोबनानै एडजास्ट जानानै आवगायलांनो हाबाय थागोन बिसोरखौ रावखौबो हमथानो हाया। खिन्थु आं नैबे मोनसे खोथाखौनो बुंगोन, दिनैनि दिनाव खिन्थु जोंनि फरायसाफ्रा एबा जोंनि लाइमोनफ्रा बाइक मबाइल लानानै फरायनायखौ गावनि जिथु गुबै मावनांगौ हाबा बेखौ बावगारनानै बांसिनै जोङो बेरायथिंनायखौसो नुदों। आं बेखायनो खावलायगोन बिथां फरायसामोनखौ जे बाइकआबो थागोन मबाइलाबो थागोन, नाथाय जोंनि जिथु मावनांगौ हाबा जिथु फरायनांगौ खामानि बिनिफ्राय जाहाथे जों जानगाराव थाया। आरो बिनि थाखाय जों गारजेनफोराबो सांग्रां जानो नांगोन जे गावनि फरायसानि सायाव गावनि गथ'नि सायाव जोंनि बिमा बिफाफ्रा मोनसे गियाना थानो नांगोन जे गावनि गथ'आ माबायदि मा जानो थांबाय दङ, बाइक होयोब्ला मोजां जागोन, मबाइल होयोब्ला गाज्रि जागोन, बे बिथिंखौ नोजोर होनानै बाइक मबाइलफोरखौ गथ'फोरनो होनो थाखाय आङो खावलायगोन। आरो नङाब्ला जोङो नुबाय थानाय बायदिनो दिनैनि समाव बाइक आरो मबाइलजों जोंनि गोबां गथ'फ्रा गाज्रि जाबोदों। दा बेखायनो आं बिमा बिफाखौबो खावलायगोन आरो फरायसा नोंथांमोनखौबो आङो बुंगोन जे दिनैनि नैबे समा जाहैबाय गावबा गावनि जिउखौ दानानै लानायनि सम आरो बे मोनसे मोजां समखौ जों जाहाथे बाइक मबाइलजों गावनि समखौ ओरैनो थांगारहोआ। दा इयुनाव जुदि जोङो नैबे मोजां समखौ नागारनानै जुदि बाइक मबाइलजोंनो गोदोनानै थायोब्ला जोङो फस्थायनांगोन जिउआवहाय। दा बेखायनो साफ्रोमबो फरायसा आरो बिमा बिफा बिथांमोनखौ सांग्राङै जाहाथे जोंनि गथ'फोरखौ
जोङो मोजां खालामनायाव जोथोन लानायाव नोजोर होयो आं बेखौनो खावलायगोन। गोजोनथाव खौरां, नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि नोगोराव नोंथांमोननि थाखाय अरदाब दा बड' किटचेन मुंनि गंसे गोदान हटेला गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथांमोना बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव साहा, कफि, आइसक्रिम, फास्ट फुड, आखाइजों बानायनाय ग्रीन टि, न'आव बानायनाय आसार, गाइखेरनि एन्थाब आरो ओंखामजों जेरै अमा, दाउ, बोरमा, साम', खुसिया, अमा गोरान, नाफाम बायदिसिना बर'नि ओंख्रिखौ बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव जानो हागोन। अरदाब दा बड' किटचेन हटेला डिमाकुसि सेन्ट्रेल बेंकनि खोलाहा बरुवा रेडिअ मबाइल गलाजों नांजाबनाय। सोरबाफोर अरदाब दा बड' किटचेन हटेलाव बायदिसिना जामुं आदार जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 8135967290 जामबुं नाम्बाराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन। गोजोनथाव खौरां, अरदाब दा बड' किटचेन हटेलाव गोबां न'आव बानायनाय मोजां जाग्रा आदारखौ मोननो हागोन।